दिनै 32थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि थैनाय सान आरो बड'फानि 32थि थैनाय सानखौ सारा आसाम नाङैनो फालिनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो आस्था एनजिअनि बानजायनायाव दिनै अदालगुरियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म पार्कआव बड'फानि 32थि थैनाय सानखौ आसामनि बारग' मन्त्रि मुस्रि रिहन दैमारि बिथांजों लोगोसे माजबाद बियाबनि एमएलए सरन बर', धोनस्रि बियाबनि एमसिएलए फ्रेस मोसाहारि आरो बिपिएफ राजखान्थि हान्जानि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा फालियो बड'फानि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावफैयो। दिनै 32थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि थैनाय सान आरो बड'फानि 32थि थैनाय सानखौ सारा आसाम नाङैनो फालिनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो आस्था एनजिअनि बानजायनायाव दिनै अदालगुरियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म पार्कआव बड'फानि 32थि थैनाय सानखौ आसामनि बारग' मन्त्रि मुस्रि रिहन दैमारि बिथांजों लोगोसे माजबाद बियाबनि एमएलए सरन बर', धोनस्रि बियाबनि एमसिएलए फ्रेस मोसाहारि आरो बिपिएफ राजखान्थि हान्जानि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा फालियो बड'फानि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावफैयो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360